mamaya diwalsin WhatsApp group जों उन्दैनिफ्रायनो जों बिदिनो आबादखौ आबाद थिलेन होनबासो फ्राय जोंनि गोसोनि मानसिफ्रा मिथियो आरो थिलेन होनोब्ला सासे नोरोम गुरै आखुनि मानसि जेब्ला रेभिनिउ मिनिस्ट्रियाव मावो अब्ला जों इउथ कनफारेन्स सेमिनारफ्राव फैबाबो फ्राय लोगो रायलायनाय जायो बेखौ बिदा असे बायदि जों सानो बेनिखायनो जों प्रग्राम समाव लोगो मोनो जेब्ला गहपुर सार्केलनि पास्टर जाहैयो आंनि थाखाय आरोबाव बांसिन मोनसे रंजानाय फैदों गाजोलखौ सोर लादोंमोनलै मास्टारालाय बयबो एसे लासै लासै लाइन लानानै
गुबुन गुबुन डिनोमिनेसननिफ्राय फैनाय मानगोनां नोंथांफोर जोंनि दाइसिसिउनिफ्राय आरो लकेल मण्डलिनिफ्राय जेसेबां दं बिसेसकरि गहपुर सार्केलनिफ्राय जेसेबां खस्थ' खालामनानै बिथांनि देहाखौ लाबोबाय बिथांमोन साफ्रोमखौबो हामबायहोदों आरो सफैनाय साफ्रोमखौबो जेरै बिडिसिनि आफादगिरि जानायखाय साफ्रोमखौबो खुलुमनानै बरायदों बयजोंबो फेमासै आरो जोंनि गेजेराव दङ जोंनि बिएलसिनि मानव गेदेर बिश्व बे सारजों लोगोसे आरो गुबुन गुबुन सेक्रेटारिखौ आरो बेनि उनाव जोंनि गथायबारि सार्केलनिफ्राय बावगोन आरो बङाइगाव सार्केलनिफ्राय माने फारियै बावनो थाखाय आरो बेबायदिनो सोरबाफोर इन्डिभिजुवेल दङब्ला बिथांमोनखौबो होनो थाखाय खावलायनाय जाबाय गहपुरनिफ्रायबो होबाय बयखौबो जायफ्रा होबाय हाजोंनो नोङो दाजादोंमोन मोनसेल' बयबो दे मोनसेल' औ बय दा हायैफ्रा दाहाय खनसे मोनहायिया दाहाय खननैयाव हाजोंनो नोङो गोरोबफिनगोन खनथामाव हानिफ्रायनो नोङो दिखांफिनगोन बे अनखांनाय बादि जिसु ख्रिस्ट'नि गोथैफोरनिफ्राय सिखांफिननायजों जोंखौ गोथांनि बरसानि थाखाय सारि जाफिन होबाय जिसुनि मुङै बयबो बुंगोन आमेन। बेखौ दिनै मावफुंनो हाबाय नोंनि गोथार हाबा मावनो थाखाय नोङो जायखौ सायख'दोंमोन प्रभु बिनि थाखाय प्रभु आफा नोंहा हामजानाय दङ बेनिखायनो जों बयहाबो हामजानाय गोसो लानानै अननाय गोसो लानानै प्रभु आफा दिनै साफ्रोमबो प्रभु आफा बिनि जोबथा बिदाय समाव प्रभु आफा बयखौबो नोङो दैदेनबोबाय आरो बयबो गोसो खुसि रंजानाय फैबाय प्रभु जोंहा दुखु दंमोन अब्लाबो बे दुखुखौ नोङो प्रभु आफा जोंनि बिश्वासाव सोलायहोबाय जोंनि बिश्वासा बेनो प्रभु जोबनो गैयै गोथांनि बिश्वास दं प्रभु आफा बेयाव प्रभु आफा जों बयखौबो थानो बोर होबावदो थालांनाय न'खरखौबो बोर होबावदो हामबाय होनदों प्रभु जोङो जेरैबायदि बे जायगायाव सहाय खालामलायदों जों थांना थासान्दि गावजों गाव बेबायदिनो सहाय खालामलायनो हाबावदों बेफोरखौबो जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै हायाव बिदि जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो जोंनि दायफोरखौ नागार जोंबो जोंनियाव थानाय दायफोरखौ नागारलायै बायदि आरो जोंखौ आनजाद दालां बबेखानि गाज्रिनिफ्राय जोंखौ हमथा रायजो बोलो आरो समायनाया जोबथारैसे नोंनिनो जाथों
फोरबोनि बोरखौ फोरबोआ बोर होनानै नोंखौ नेफ्लायथों फोरबोआ नोंनिथिङै गावनि मोखांखौ फोजोंथों आरो नोंखौ दया खालामथों फोरबोआ नोंनिथिङै मोखां खालामनानै नोंनो गोजोननाय सान्थिखौ होथों आमीन बयजों लोगोसे गोजोनथों।